बिटिआरनि फिसा साहा दिहुनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बिटिआरनि फिसा साहा दिहुनग्राफोरनि थाखाय जारिमिनारि थिरांथा। बिटिआरनि गोलाव बोसोर दिन्दां जानानै थानाय फिसा साहा गायग्राफोर आरो फिसा साहा बागानफोरनो हा सोसननायनि थिरांथा लादों बिटिआर सरकारा। नोंगौ, दिनै बिटिआर सरकारा बिटिआरनि फिसा साहा गायग्राफोर आरो फिसा साहा बागानफोरनो हा सोसननायनि थिरांथाखौ फोसावदों, जाय भारतनि उदांस्रिनि 17 बोसोरनि उनाव गोबाव समनिफ्राय नेबाय थानानै दिनै बिटिआर सरकारनि हेफाजाबाव मुलाम्फाखौ मोननो थांगासिनो दं। मख'जाथावदि बिटिआर सरकारा बिटिआर ओनसोलनि फिसा साहा गायग्रा एबा साहा बागान ओनसोलफोराव समाजारि रांखान्थियारि थासारियाव अरायथा जौगानाय लाबोनायाव बिफाव लाबोगासिनो दं। बे थिरांथाया जायगायारि थागिबि साख्रि गैजायै लाइमोनफोरनि सांग्रां बाहागो लानाया खालि रांखान्थियारि रैखाथिखौल' रैखा खालामाखै, बे थिरांथाया जायगायारि थागिबिफोरनो गोजोन लाबोनायावबो बिहोमा होदों। थारैनो अल बड'लेण्ड स्मल टी ग्र'वार्स एस'सिएशनजों फोसावजानाय खारिथिनि बायदिब्ला बे थिरांथाया रोजा रोजा फिसा साहा आबादारिफोरखौ गोबां मुलाम्फा होगोन, बिसोरनि जिउ राहाखौ रैखा खालामगोन आरो ओनसोलनि रांखान्थिखौ जौगाहोगोन। बिटिआरनि फिसा साहा दिहुनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बिटिआरनि फिसा साहा दिहुनग्राफोरनि थाखाय जारिमिनारि थिरांथा। बिटिआरनि गोलाव बोसोर दिन्दां जानानै थानाय फिसा साहा गायग्राफोर आरो फिसा साहा बागानफोरनो हा सोसननायनि थिरांथा लादों बिटिआर सरकारा। नोंगौ, दिनै बिटिआर सरकारा बिटिआरनि फिसा साहा गायग्राफोर आरो फिसा साहा बागानफोरनो हा सोसननायनि थिरांथाखौ फोसावदों, जाय भारतनि उदांस्रिनि 17 बोसोरनि उनाव गोबाव समनिफ्राय नेबाय थानानै दिनै बिटिआर सरकारनि हेफाजाबाव मुलाम्फाखौ मोननो थांगासिनो दं। मख'जाथावदि बिटिआर सरकारा बिटिआर ओनसोलनि फिसा साहा गायग्रा एबा साहा बागान ओनसोलफोराव समाजारि रांखान्थियारि थासारियाव अरायथा जौगानाय लाबोनायाव बिफाव लाबोगासिनो दं। बे थिरांथाया जायगायारि थागिबि साख्रि गैजायै लाइमोनफोरनि सांग्रां बाहागो लानाया खालि रांखान्थियारि रैखाथिखौल' रैखा खालामाखै, बे थिरांथाया जायगायारि थागिबिफोरनो गोजोन लाबोनायावबो बिहोमा होदों। थारैनो अल बड'लेण्ड स्मल टी ग्र'वार्स एस'सिएशनजों फोसावजानाय खारिथिनि बायदिब्ला बे थिरांथाया रोजा रोजा फिसा साहा आबादारिफोरखौ गोबां मुलाम्फा होगोन, बिसोरनि जिउ राहाखौ रैखा खालामगोन आरो ओनसोलनि रांखान्थिखौ जौगाहोगोन।